norok ano support khaidi mani support khaika 1k views thangka norok nang belai belai kha hambai yafaro khabai khukbai norok taibo ano haike support khaitongdi norok ani burino naine hinke 1k views karidi like 100 ta karidi hinkai ani burino phunungnai norok no. Hello guys, welcome to my YouTube channel. आप सभी को स्वागत है मेरा YouTube चैनल में. नाइडी तिनी फॉय सिरी सिरी अखजाक राबर रावनान बागै नाइ तंगनि गाइस. गुड मॉर्निंग गाइस. एन्जॉय पुरा नाइडी राबर रावन फाइजा फॉय सिरी सिरी. ताबुखे फाइ सक फाइजाक बागानो राबार एखुता ताबो किसाले हेनि तखा फाइमानिबा लामा केसालमा सिसिन नगबाय बागान ताबुखे राबार राबाय फेका राबार राबाय ताबुं न थानाय न थांगै माइ खसासा उइ तैसा फाइगुनाय राबार दैथुमानि अम लामा फाइनाय फाइनाय मानि 2-3 बছर काय थाका ताको फाया क ताकलायबो लामा फाइनाय पिस रास्ता फाइनाय हेनै सामां सामां ताकफानो फाया बुफ्रो जानि लामा रक ठीक दंना साइनिया पूरा कासा रास्ता रगो नाइदी. हेलो गाइस, ताबुखाय फाइजाक माइ रक सावैने कसफुमानि आनि बुरैखाय मुया फाइन फाइजागान लगेबो नरक आसके आं सापोर्ट खाइदि हिनि सामानि सापोर्ट खाइमानि बागै बेलाय बेलायखे हामबाय नरक ताइबु आनो हायके सापोर्ट खाइ तंदि अनेक हामबाय मायाफोर नरक सापोर्ट खाइमानि बागै नरक ताइबु हायकेनु हामजांमा रै तंदि आंबो नरकनो हामजांमा रै तंनाय इंकाय ताग आं कसफुमनाय आनि बुरै इंकाय आयंगो मुया फाइन थांजाक मुया फाइगांका नरकनो बुसुमांखा माया फुनुंनाय इंगेताय आं कसफुमनाय आवसिनि बो जागा मुया फाइनाय फुनुगना दौ किसा इंको बागान कतालो मुया आसायो और मुया डेली फायो आनि बुरै नाइदी पूरा अमो थानाय बसरो कायमानि बागान अमो सिनिया बुइनिता पारानि बरंनि को आनि बुरै मुया रुतुगै तखा यांगो नाइदी पूरा view नाइदी view माने मानो माया सिगां रगले फाइसा फाइसा चाद्रब मानो गट रक चाद्रब नरक आनो सापोर्ट खाइदि मानि सापोर्ट खाइका 1k views थांका नरक नां बेलाय बेलाय खा हामबाय याफारो खाबाय खुबाय नरक ताइबो आनो हायके सापोर्ट खाइतंदि ताबो गानि बुरै मुया फाइसिनि आं राबार बुतै थुमनाय यांगो गो राबार बागान बबु मुया फाइफायनाय आं बुतै थुमपायनाय हायके नगो थांसिनाय न गो मुया तिनि आसु मामबुखा ताबोखे मुया स्नामै तंगो नरक आनि बुरैनो नायने हिंके 1k views कारिदि like 100 ta karidi हिंकाय आनि बुरैनो फुनुंनाय नरनो आनि बुरै कसरां मासि नाइदी बो मैखोतों रक कायमानि नरनो ताग मैखोतों कायमानि रक फुनुंनाय अमखाय आनि बुरै फान्टक सारा रे मानि इंको फान्टक सारा आयें रगो बाक्सा कायजाक yang rogo rupajang ko फान्टक सारा आयें ताइबो कायानि बागै फान्टक इंको अमो सारा रे जाग अमनो कायनाय अमखाय मुस्की अब आनि बुरै थुममानि खेतुनि पाथरनि कसरां मासि आनि बुरै मैखोतों कायानि कसरां सामु थांगानि कसरां नगै मांखाना गयां मैखोतों बारि ओके गाइस दिनैनि भिडिअ आसुक जरा नंसिनाय नेक्स्ट टाइम ताइसा मालाय फिनाय ओंखाय सापोर्ट खाइदि लाइक खाइदि कमेन्ट खाइदि सब्सक्राइब खाइरेदि जारा सब्सक्राइब खालाय जायगाखौ ओंखाय आसुक जरनो हामबाय।